लोगोफोर नैबे गन्थंआव लालाखौ लानानै नोंथांमोननि सेराव आं नुजाफैलायबाय आरोना मा बुंनो आरो गन्थंआव लाला साइस गैयाबाबो आंनि भिडिअखौ दिनै नायलांलायदो स' लोगोफोर आं नैथि माने लामाथि थांबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय आं सिनाय आं भिडिअबो बानायाखैमोन सानै सिख्ला माने ओरैबायदि लेथ्रा बुंना गालांदों आंखौ ओमफ्राय सिखर जाना जोबनाय गारना गालांदों आरोना दानि बैसो गस्ला चेन्ज खालामना लायबाय आङो माबा बेलेग गस्ला गानदोंमोन ओमफ्राय आं दिनै जोंना सनिबार हाथायाव थांनायदो नोंथांमोना नायलांबाय थां आं खिथिगोन सिख्ला नायना फैनोसै आरोना बहुत तेज हो रहा है बहुत तेज हो रहा मोनोबा आंनि सासे नोंनि सासे दैफाय होगोन आं नोंनो सासे कमेन्टआव बिहरगासिनो दङ अमा बेदर लुगैदोंबाय थादों आया अमा बेदर आधा केजि लाना फैनोसै गरमाव मा लुगैदोंबा आंखौ गाहाम खोनाङा अमा बेदर ओमफ्राय नैला दाख्लैनि फार्स्ट ब्लग बानायनानै फैफिनलायबाय दे गामिनि ब्लग आरोना गामियावनो थायो गामियाव ब्लग बानायबा मा खालामना बेखौथ' नायसाबदो आरो अननानै जोंना टाउनावबो बेरायनाय जाया लाबोगोन आंनि साबसक्राइबा जुदि मोजां आरो भिउआ मोजां फैबा आङो गामियाव नङा आं टाउनावबो थांनानै ब्लग लाबोगोन नोंथांमोना अननानै नायलांबाय थाबानो जाबाय बिनि ब्लगफोरखौ इमान गरम आयु सान्दुंआ अब्लाबो ब्लग बानायदो आरोना उपाय गैया आं न'आवबो जना थानो बायो ब्लग बानायबाय थानो लुगैयो मा बुंनो सान्दुं गोसाबाबो ब्लग बानायनो लुगैयो न'आव थाबाय थाना आरो मा खालामनो ना ब्लग बानायबा एसे गाहाम नाङो गोसोफोरखौ बारबोबाय थादो र' आं सकआव थांनि र' माने बाजार दङ जोंनिया दिनै सनिबार हाथाय नायलांबाय थादो आरोना दे होमबा